मा जागोनलै बिसोरजों भगबान आयो खामानिखौनो मावनो रोंगोना रोङाथाय आं दिखारनांबायलै माला हानांगौ जाखो बिदिजों संसारखौनो जानो बाबाय आं बिसोरजों खारनोसैसो आं गावसोर मा खालामनानै जायो जाथों बिफा गैयाबाथ' गैखाया मानसिफ्राथ' बोरै जाखोब्रा दै हा आदाव हाबा होस्लायस्लाय आंखौ हाबा होग्रोबानो जाबायमोन ना नोङो आराम जिराय जिराय जाहोगौमोन आङो आरो बाजैखौथ' नायनायावनो नुखायो जेबो माइ गायनो रोङै ओरैनो थादलाबायग्रा न'आव दाहोनाबाबो एथ' आराम जिराय जिराय जाहोगौमोन आङो मालाय गाव हारसिं लाना फैथारनायखौ नुवाखै नोङो लाजिया फांजियानो दाबो गावसोरखौ हाबा जाब्लाबो जाहोबाय थानांगौ आरो फिसा फिसौ फैबावगोन हाबा होआब्लाबोथ' आंखौ उपद्रुग खालामगौमोन बियो आंथ' नोंसिनाव गोदोनिफ्रायनो थाबोनायलै आदै नोंनि फिसाला बायदियानो जाबाय आङो हा दाउ हाबा होस्लायस्लाय आंखौ होग्रोबानो जाबायमोन ना नोङो आलो गोजोन महाराजा बायदि जाहोगौमोन आङो हनै फैगौ नोंसाला महाराजा नोंहामजो महारानिया आफा जों मा खालामनांगौथाय नुवाखै लावदुम दुब्लियाव मा खालामनांगौ बेखौ मोनथिखाबाय माबा मा खालामनांगौनो गोदाव सोराव आं थैनोसैलाय आं थैनोसै मा जाबावगोन बिसोरजोंलाय दुब्लियाव फैबाय गायनो फैदों फुनो फैदों आरो मा खालामनांगौ आफा बेलाय काबादि गेलेफैनो सोरबाव मा खालामनांगौब्रा बेयावलाय मा खालामनांगौथाय आरो सोंबावबायलै हनै नुवाखै बे माया फु गोदाव सोराव मानसिफोरजों फैलाय फैलाय लावदुम बिसोरखौ फोरोंहै मासि गोदाव सोराव बिसोरो ओइ इलिना मा मावनांगौ मावदोलै आं दसे जिरायनोसै आफा आं दसे जिरायनोसैलै मेंबाय हट साथाया आरो साथाबो नांबावगौ नोंनो उन्दैयाव हाबा लाबाय खामानि मावनो रोङा दामानि मावनो रोङा गायनो रोङा फुनो रोङा गोदाव सोराव फोरोंहै लावदुम हनै हनै आदै नायफैलाय माइयानो मोसौ अरफुंनाय बायदि फुलाजोब्बाय ओइ इलिना मारै फुखोब्रा नोंलाय हैस मान सनमान सेस जाजोबसिगोनलै नों आंखौ ए नों फोरोंनायखाय गावहा आराम आराम थानानै आंखौ मावहोनानै न'आव बिदिखौनो मावरोङामोन आंखौ लाबोनानै जानला मोनला खालामफैबाय दा आयै आफा आंखौ लांफैफिनदो माइफोरखौनो फुफेरा गायफेरामोन आङो न'आव बेयावसो गायफैनांबाय फोरोङाबालाय मारै रोंनांगौ दे आङो बोरै फुयबेबा ओइ जाम्बि मा गाबलाबायखो बिदि जायो सोरबा दा दुब्लिनि मानसिफ्रा खोनायोबा आंखौ मा बुंगोन हट साथाया आं हमना होनि दे फु आयै आं जानालाय बिसोरनि मावनो दांनायखौ आं बावनो खुन्थायनानै थैसै नामा मा साइसनि मानसि जाखो बिसोरो भगबान मावनोबो रोङा दांनोबो रोङा हे बे टाउननि हिनजावालाय बोरै बे दुब्लिनि खामानिखौ रोंबाय बायनांगौब्रा आफा फोरोङाबालाय जारलासोलै नोंजोंबो खालि खाप खापल' बिनि जायगायाव एसे फोरोंमोन ना होमबानोथ' रोंगोन है जाम्बि दागाब आं दंना आफा फोरोङाबालाय आं फोरोंगोन ना माखौथो सिन्था खालामदों नोंलाय फु जेमोन तेमोन फु आं दंना माथो बेलाय जेबो प्रब्लेम गैया फाग्ला अलसिया गावबो जेबो रोङा बिसिखौबो रोङैखौ लाबोबाय दा